ओमफ्राय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेल नोंथांमोनखौ एकदम आंनि बोगालायलाय मोखां लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरलायफोरखि लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेल सोरबाफोर गोदान अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर ओमफ्राय न' खाथिनि आनैया होनो आंनि रायलायनाया गोदैयानो जायानो माबा खाब्रां जायो बे संग्राय गादावनि रायलायनाय नालाय बोरैथो खाब्रां जाया जानो गोदैयानो जाबाय ओमफ्राय बाजार मानि सोरखौबा रायलांबा होदावफ्लांलाबायो ओरैबायदि मैया बुलुबारि बाजाराव थांबाय कमल मैया फैसाखौ सोंबाय बेसेबां जायो बेसेबां जायो होदो नाम्बार होनानै फैदो होननानै होदावफ्लांलायलांबाय आं न'आवबो बिदि नालाय जेरावबो बिदिनो आरो नेचारेल माखौथ' गोदै रायलायना सोरखौथ' फुस्लायनो जेरै दं बिदिनो खाब्रां ओमफ्राय जोंहा दिनै ओंखाम गोरलै ओमफ्राय नै दासो सिखारदों आंना फिसा जानो गालाय गुजाय जानानै दं ओमफ्य आंना फिसाला गेदेरा दाबो सिखाराखै आंना हाबाफोरा सिखारदों हाबासो नाम्बार माइ गोरलैखौनो देयाखै आं नाम्बार देना लानोसै बेफोरखौ फुजा लाबोनो जानाय नङा खामानिया नै गालाय गुजायफोरबो दं थोरसि लथा आं दिनै मोनायाव गगा बादाखौ सिबाखै ओमफ्राय आङो गुदुं साहा फुदुंनानै लोंखांबाय आरो नै बिथांनो दोनबाय बिथांनो सफा दोनबाय बिथाङाथ' थान्दा बरफबाबो खेबसेनो हांखंसिनि लोङो जायो थादोंबा जादों ओमफ्राय आं दा माइ गोरलै दोनसै नायलांबाय थादों आरो ओमफ्राय थाजावैबावनांगौ थाया थोदेरा मैया जावनानै लाबोदोंमोन एसे मिस्टारा थाम खामानि मावगासिनो लोगोफोर ओंखाम गोरलैनि ओमफ्राय नै बेवाया दिनै भिडिअखौ दानफायसिगोन आरो बोसोरथाम जाबाय बाराद्राय गोबावबा गिदिरद्राय जायो बेखायनो दिनै दानफायसिगोन ओंखाम गोरलैयाव जा ओंखाम गोरलैबा आरो बाथौ गोरान बुङो ओमफ्राय नै ओरै बाजैया मैगं हागासिनो नै खुमब्रा ओमफ्राय थांखै थाजों दाउजों खुमब्राजों दाउजों कफि लाव लाब्रा आरोखि ओमफ्राय आरो बैथिंबो र' एसे टाइम दोनथ'नानै रायजा बांसिनैबाबो मावनांसिगोन जिहेतु खामानिखौ मावनो लाबाय जेला भिडिअ खालामनायखौबो ओमफ्राय बैथिं जेवरा सैगासिनो ओमफ्राय बे जेवरा सैनायखौबो नोंथांमोना एसे नायदो र' खामानियानो ओरैबायदि हास्लाबा आरोखि होमबाबो दसे बानायब्रबनांगौ जायो आरो मा ओरै मा होनोमोनलाय जेवरा बाथौनि माबा सैगासिनो आरो ओरैसो नाहरदो ओरै ओमफ्राय हारसिं माखासेबालाय खारजोब्बाय नामा हा जोंहा ओंखाम गोरलैबा बोसोरै बाथौ दुमो आरो बोसोराव खनसे ओंखाम गोरलैयावल' ओमफ्राय सोरहाबा बैसाग मासाव दुमो बिदिनो रानलायलायनानै आरो नङाबाथ' हास्लाबना बुरजा जाबाथाय ओमफ्राय दिनै जों गामियाव ओंखाम गोरलैया न'खरनैल' आरो थिगिनि न'जों जोंहा न'जों ओमफ्राय दा आङो थिंख्लि सुनो लादोंमोन र' बावलायलांगोनसो माइ गोरलैखौबो दिखांबाय बेखौसो बिदि दोनो ने सिजौखौ आरामसे फालि गोथाराव माबानानै खनथुमनानै दानथ'नानै दोनबाय आरो जोंना माइना दोनग्राया हास्लाबासो बैसाग मासावसो सोनोसै आंहा नैबे खामानिखौ मावनांगौ आरो नैबे जाहैबाय दन थेलेब ओमफ्राय नैबेयो माइरं दोनग्रा थिंख्लि माइ दोनग्रा थिंख्लि ओमफ्राय दै गारहा आरो ओमफ्राय साखि इरि बिजनिनिफ्रायनो लाना फैखानाय जाहैदों आइया लोखि फुजायावनो बायनानै दोनखानाय बियो ओमफ्राय दा आंखौ सुनानै लानोसै आरो सिजौ दानफायबाय नै नै लोगोफोर जोंना बाथौआ दुमखांबाय ओमफ्राय ओरै रेडि जाबाय आरो खेबाबा माथो ओमफ्राय नै जोंना आलासि गथ'आ मालाय आलथा खोन्दों ओमफ्राय आलासि गथ'आबो ओरैबायदि दुस्थ' बुथावाबो रायथावाबो ने हायनो दे नै ओरै हाय होन नाय हाजोल ओइ नै ओरै होन नाय ओरै हाय होन नुमा आलथा खोन्दों नै माला खाजिलाबा ओमफ्राय नै बियो हारसिं फोननाय आरो ओमफ्राय नैबे बिमा फोनना होबाय ओमफ्राय बिसिनायाव गाखोनानैसो फोनहैगासिनो जाहैदों न' सिङाव हाबनानै माइरं सायाव लोगोफोर नै जोंना जानागुरु बिथाङाबो सौफैबायमोन ओमफ्राय बेखौ फोथारनायनि थाखाय लाहार फाहार खालामदों आरो फुजा होनायनिबो माखासे फोथारनायनिबो ओमफ्राय आं जानागुरुखौ बारा लाबाय थायासै सोरबा एसे माबा मोनो नालाय दुखु मोनो माने बुंनो हाया गाज्रि मोनो ओमफ्राय लाबाय आरो जाखिनि हायो एसे ओमफ्राय जोंना मा नांगौ बेफोरनोसै आरो फुजानि लाहार फाहारा नै लोगोफोर आंना बेवाया एकदम दाउ बयलार गोदानानै गोलोमफुजोबबाय ओरैसो नाहरनाय बेसे गोलाव जोंनि बेवाइनि गन्थङा नुदों बाथौआबो हास्लाबखाया हो आंखौलाय मानो नायफैखो फुजा होनायाव थायालासिनो अबेयाव फुजा होदों आं गन्थं गोलावखाय नायबाबो हयाहाय नै ओमफ्राय जोंना बिबोनाङा बयलार गोदागासिनो आरो नै बयलाराबो देन्जार मानै हा ओमफ्राय ओरै रेडि जाखां ओमफ्राय नै लकेला ओरै खानानै दङ ओमफ्राय लकेला मासे हमबावनांगौ र' मासे हमबावगोन दा नुवाखै आइया मालाय एकदम आयु गैला हांगारफोर जाजोब्बाय आयु आंहालाहाय नै जाबाय नै फुजाया जागायबाय आरो लोगोफोर नै ओंखाम गोरलैनि नामाव आङो एकदम आफा बोराइ बाथौनाव गुग्रु खुलुमनानै आर'ज गाबबाय आरो जिहेतु जोंनि न'खरा मोजाङै मोजां सोलोंथायो जा एसे एनै खेथि बाथि मावो बेफोरो मोजां जायो थायै बारै रुमबां जानानै होयो होननानै ओमफ्राय माथो आर'ज गाबनो आरो मालाय बयबो गाव गावबागावनि आर'ज गाबनायखौ गाव बिबान थाखायो गोसोआव ना मा होनो संगासिनो नै लोगोफोर दे खोन्थानांगौना नैबे भाजाखौ एसे बयलार भाजा बैयाव थाजों ना गोरान आरो एकदम दाउआबाबो फुथाराखैनो माला फुथारबावगोन बे दाउखौ आं बाबाय
बायसो नै लोगोफोर ओंखाम गोरलैनि खाना फिनाया दाबो मोनाखै आरो दाबो जायाखै ओमफ्राय नै सिं दङ बेवाय बाबरे ओमफ्राय नै दासो फारौ खेबदों दासो फारौ फुदों ओमफ्राय बिथाङाबो फुफैनो मोनबावलायबाय आरो मिनिबाय थारा बे नाहरदो एसे नाहरा दायो जौ लोंबासो नाहरो इयो फिबासो नाहरो फिबासो नै ना खेबा ओमफ्राय खनसे रिल्स बानायग्रा माबाखौ खेबबाय थानाया आनलिमिटेड मायाव मोनलाय नैयाव दाउ बेदर संगासिनो आरो संग्राफ्रा आं जिरायनानै नायबाय थासै इसोर संनायखौ नै जोंना मालदांपारानि आइबो फैदों मा होनो नै आइयाबो दंफैयो नेगासिनो आरो ओरैनो नाहरदो एसे नै आयै आइया दाख्लै बायदि एसे नाहरदो ओंखाम गोरलै जानो फैदों आङो संग्राय गादाव होनना खोन्थानाय नै आयै ओंखाम गोरलै जानो फैदों संग्राय गादाव होनना खोन्थाबावदो दाख्लै बायदि दे दे सोर संहरदों दे आंना मबाइला संहरदों ओंखाम गोरलै जानो फैदों माइ गोरलैनि ओमफ्राय आंनाव होनना खोन्थादो आं संग्राय गादावनाव होनना खोन्थादोब्रा संग्राय गादावनाव ओंखाम गोरलै जानो फैदों आङो जोंनि बिहामजो जायो होनना खोन्था जायाखै जाबाय दे मोनजाथ'वाखै मोनसिगोन होन मोनथ'वाखै मोनहां जादों मोनजाथ'वाखै मोनसेल'सै आरो बे दाउ बेदरल'सै मोननो ओमफ्राय जों नेगासिनो मालाय संनाय मालायनो ओमफ्राय हाला आरो मेंजोब्बाय ओंखाम उखैनानै थैनोसै ओमफ्राय ओंखाम जायाखै सानसे जाबाय दं खाजाया मोनबाय ने दे मानो ओमफ्राय बे माबानि फारौनि बियो बे आमायथु फारौनि ओमफ्राय मानो गोथां जायो बिनि खिया खाथियाव दंबा दा सोरबा माबा बुंगोन बेनि थाखायनो गोजाननिफ्राय लाबाय आं लोगोफोरनि ओंखाम गोरलैनि जानाय लोंनाया लाहार फाहार जागासिनो आरो थारमाने बिसोरो दा एसे गन्थं गोलाव लोंदों नै हिन्जावफ्रा नै ओरै हौवाफ्रा नै ओरै आरो मा बाथ्रा रायज्लायदों जा मिनिलायगासिनो आरोखि माबा डाइलग होनानै बे मोनसे एकदम इन्टारेस्टआनो लाजाखाया आरो लोगोफोर बे मोनसे बाथ्रा बुंनो सोरबा माबा मोनसे बेरदों बुंगोन बेनि थाखायनो आङो गोजाननिफ्राय ब्लग लाबाय आरो ओमफ्राय दा आङो नै जोंना बिमाया मालदांपारानि बिमाया एम्फौ लाबोदोंमोन आरो एम्फौ लाथा ओमफ्राय एम्फौ लाथा लाबोनायखौ अनलाजों जानो लुबैदोंमोन बेसेरा ओंखायनो आङो अनला एसे संथेबनानै होनोसै आरो नै हाथायावसो एवबाय ओमफ्राय हाथाखौ बेफोरबायदि गोसोम जागोन होननानै सानदों आङो हाथायाव बिदि खालामनाय नङामोन ओमफ्राय थासार गोसोम जाबाय आरो हाथाया ओमफ्राय दा आङो एम्फौ लाथाजों अनलाजों संनोसै आरो बिमानि थाखाय संनानै होनांसिगोन गावनो लाबोदोंमोन बेसेरा सेरसे गोजोनो ओमफ्राय आसा थागोन ना बुरै मानसि थांनानै थैगोन आरोबा आसा थाबा ओमफ्राय हाबो गोसोआव मोनसे आखाद थागोन बिदि जानो होन्दोंमोन होननानै दिनैथ' दानथैथ'नाय नङा लोगोफोर बांद्राय थोग्रा बुरै जाथ'वाखै बिसोरसै ओमफ्राय दा आं एम्फौ लाथा एवगासिनो दिल तू जादू दर्द की दवाई है बेवाया जोंना मेथाइ लाबोदोंहाय बेवाय साख्रिया फैदों साख्रिया फैदों आरो ओमफ्राय मेथाइ लाबोदों ओमफ्राय सिरि जाखुमानांसिगोन दसे ओमफ्राय नै आमुल थेमा लाबोदों बेवाया बेवाय लाबोनाय मेथाइ आमुल थेमा नायनानै मायाबाथ' गोलैदों दा जानाय लोंनाय जागासिनो लोगोफोर ओंख्रिया जाहैबाय दाउजों थाजायासै माबा मा होनो मा मिथिया माबा मा होनो थाजों ना गोरानजोंसो जाबाय आरो ना गोरान माने मैया ना हनायाथ' गिदिरानोमोन ओमफ्राय बेखौ थाजों नाजों संबाय ओमफ्राय बयलारजों खुमब्राजों फाजा एवबाय ओमफ्राय आलुजों आरो दाउ लकेलजों फाजा ओमफ्राय फारौफोरखौ एक्सट्रा ओरैनो गोरान एवनानै जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दा आं संसै अनला खारि नै लोगोफोर बावलायलांबाय बिथांमोनहा जाखांलाय लांबायसो दासो लाबाय आरो आयौ भिडिअ लादो मा ओंख्रि दे खोन्थादो नोंथाङा खोन्थादो दे मा ओंख्रि खोन्थादो सानैबो थाजों ना रानफुनला ओमफ्राय अनलाजों मा होनो एम्फौ लाथा दाउ बेदरजों आलु ओमफ्राय दाउ बयलारजों खुमब्रा आरो मा होनो ना बाथोन बाव ना बाथोन मोनजासैसो आरो ना बाथोन जाख'नो हाया दे जा गोथाव जायाखै ओमफ्राय संख्रि नांबा गोथाव जागौमोन एम्फौ लाथाया एसे माबा जाबाय आरो पइन्ट दानबाय आरो संख्रिनि थाखाय ओंख्रिया गोथाव जाथारदों ओंखामानो सोबानो हाबब्रैलायो ओमफ्राय आंबा उदैयानो जायगा गैला जायगा थाबा जाबावगौमोन जाहैदों आरो बयलारबो जायाखै निरामिस लाब्राबो जायाखै ना बाथोनबो जायाखै आयौ लास्टआव बोरैबा मोनसे होनबायलायो आय नंखागौबा दाउसा आलु जाबाय अनला जाबाय आयो जाखांनानै लास्टआव जायाखै होनबाय आं अयनायमोन थारमाने आं जोबनायावसो ब्लग लाबाय नालाय ओंखायनो जायाखै होनबाबो साखियाबो दंखायो नै नोङो खुरैफोरखौनो लाखाजोबदों नै एम्फौनि बिगुरा ओंखाम जाबाय नै बेवाय मोनहा बे मबाइल खेबाथारलाय जानाय नङा नै फाग्ला बिल दे खोन्थालाय जाबाय आरो हौवाफ्रा ओंखामखौ